ट्रेक्टरनि रेलि लानाय नुनो मोनदों मा बुङो बेखौ दिनै सराइबिल जि बिटिसिनि बियाब बे समस्तिनि मोनसे ट्रेक्टर रेलि ट्रेक्टरा जोंनि हान्जानि सिम्बल आरो बेवहाय जोंहा राजु नार्जारी UPPL हान्जानिनो गाहाय नेहाथारिया गेलेनो ओंखारदों जे बिथांनि फारसे जिबायदि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि बोरोन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा जेरैबायदि गिर्जा मदद होदों बेखौ मोननै मोनथाम प्रग्रामाव नुनो मोनबाय जों बेखौनो दा नमिनेसनाथ' जायाखै नमिनेसन जानायनि आगोलनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो दासिमाव जों UPPL हान्जानिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि जि मोनसे रेलि खालामबाय थादों ट्रेक्टराबो बिनिनो पार्ट मोनसे आरो आं सानो दिनैनि ट्रेक्टर रेलिया मोनसे भिक्टरि रेलि बादिबो सराइबिलनि थाखाय आरो बाहाय जि नुदों जे जोंनि गेजेराव ना टिकेटनि मोनसे दावराव दावसि ना गुबुन मोनसे हान्जा बा अर्गानाइजेसननि दावराव दावसि गावबागाव बयबो खौसेयैनो मावलायलायबाय थादों दा मोनसे खौसेथिनि सिम्बलखौ सराइबिलाव जों नुनो मोनदों बेबायदिनो गुबुन समस्तिफोरावबो जोङो बेबायदियैनो खौसेयैनो मावलायलांगोन आरो सराइबिलनि जि इउनिटि बे इउनिटिया ओरैबायदि इनडमिटेबल मोनसे इउनिटि जाबाय जे बाहाय BPFनि बेसेबांबा बोसोर जागायजेननायनिफ्रायनो मोनसे सासन दङ 2005निफ्रायनो BPFनि सासन आरो बाहाय गुबुन हान्जाया देरहानोनो हायाखै स' बै समनि इलेक्सनफोरा इलेक्सन बादि नङामोन एसे एबनर्मेल इलेक्सन बुलाय सोलायनि इलेक्सन रावबो थावरिनो हाया खिन्थु दिनै मोनसे सुस्थ' गणतन्त्र फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाव गावनि गोसोनि साननाय बायदियै जे भार्डिक्टखौ होनो ओंखारदों मानसिफ्रा जे सोरखौ मोजां मोनो दा दिनै गणतन्त्रखौ मोननानै गोजोन खौसेथिखौ मोननानै लोगोसे जौगानाय मोनबाय सुजित नार्जारीनि मुङाव दिनै बाहाय मोनसे कमिउनिटि हल जादों लामा सामा जौगादों सोलोंथाइ बिथिङाव जौगादों गोसो खुलायै गाव मोजां मोननाय हान्जा आरो केन्डिडेटनो भट होनो ओंखारगासिनो दं दा बाहाय राजु नार्जारीया बाहाय हिउज भटआव देरहानो हागोन आरो देरहासार जागोन जों बेखौनो फोथायो बेसेबां मासिखौ जोङो लिमिट दोना जोङो मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम सिट जे मेक्सिमामाव जोङो 40खौ गेलेगोन खिन्थु 40नि गेजेराव 30खौ जोङो मोनगोन होननानै जों सान्दों नाथाय बेनि गेजेरावबो डेम'क्रेसियाव जेब्लायबो मोनसे स्कप दोननांगौ बालायनि थाखायबो स्कप दोननांगौ गावनि थाखायबो स्कप लानांगौ जायो बे हिसाबै जों सानो मा जेसेबां नांगौ नाम्बारजों जों गभर्नमेन्ट दानो हायो 21टा नाम्बार बेनिफ्राय बहुद बांसिन नाम्बारखौ जों देरहानो हागोन आरो हयथ'बा जोङो एबसलुट मेजरिटि लानानै सिम्पल मेजरिटि नङा एबसलुट मेजरिटि लानानै 2/3 मेजरिटि लानानै जों देरहासार जानो हागोन नैथि फारिलाइनि बिजाथि लिस्टआ दिनै नङाबा गाबोननि गेजेराव मोनगोन आरो बे गासैबो फाइनाल जा आफादगिरिया बेखौ लानानै दं फाइनालि आरो आं सानो जोङो बे टिकेटखौ फोसावनाय लोगो लोगोनो मेसिभलि जोंनि केम्पेइन हाबाफारिया जागायसिगोन